खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 7 जानुवारि 2026 बुधबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरा बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरा दिनै सोरबा सुबुंनि हिंसा नोजोर नांनो हागौ। दिनैनि सानाव नोंथांमोना रंजा खुसिखौ नायनो बाग्रा सुबुंनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। अफिसफोरावबो गावबा गावनि खामानियाव गोसो होनाया मोजां। रावनोबो गोसोनि बाथ्रा खोथाखौ आबुङै फोरमायथिनाया मोजां नङा। धोन बारायहोनो थाखाय गुबुन राहा लामा लानाया मोजां। बिदा फंबायफोरा आबुं अनलायनायखौ मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरा बहाबा बेरायनो थांनो हागौ। गथ' गथायनि बिथिङावबो सोमोन्दोआ मोजाङैनो बारलांगोन। केरियार फारसे मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 3। खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृष राशि। राशि बादियै दिनैनि सानाव गोदान साननाय हनायफ्रा गोसोआव जाखांफैनो हागौ। फैबाय थानाय समाव गिदिर खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। नखरनि बयजोंबो गोरोबनानै खामानिखौ आबुं महर होलांनो हागोन। बिबानफोरखौ मोजाङै सालायलांगोन। गोहो बोलोआ बांगोन। सावस्रियाबो गोग्गोयै बारलांगोन। फरायसाफोरनि थाखायबो दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। केरियार फारसे गाहाम। वृष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 6। खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। बिमा बिफाया गथ' गथायनि थाखाय मोजां सुबिदा नागिरनो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव बहाबा बेरायहैनो थांनो गोनां जानो हागौ। दिनै नोंथांमोना गासै बिथिङाव पजिटिभ मोनखांनो हागोन। जिउनि लोगोनिफ्राय आबुं हेफाजाबखौ मोननो हागोन। सोरनिबा सिगाङाव गोसोनि बाथ्रा बुंथिना लानो हागौ। धोन लाब खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो मोजां सान। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 5। खाफाल गोनां गाबा जादों गोमो। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि साना खामानिफोरजों बारलांनो हागौ। खायसेफोरा पार्सनेल खामानिफोरनि थाखाय गोबां साननो गोनां जानो हागौ। जिउनि लोगोनि मदद मोननो हागोन। नखरनि गेदेरफोरजों एना एनि सोमजिखांनो हागौ। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। नोंथांमोना गावबा गावनि खामानिखौ सम दानायावनो आबुं खालामनो नाजानाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे मोजाङैनो बारलांगोन। कर्क राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 2। खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि साना सिंह राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। खामानि बिथिङाव नोंथांमोना गोदान जागायनो हागौ। थासारिया गाहामैनो थागोन। नखराव अनज्लायनाय सोमजिगोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 1। खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। राशि बादियै दिनैनि साना कन्या राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। सोरबा लोगोनि आबुं हेफाजाब मोननो हागौ। सुथुरफ्रा नोजोर होनो हागौ। नोंथांमोननि साननाय हनायफ्रा गुबुननिख्रुइ आलादा जानो हागौ। खामानि गोनां सोरबा गेदेमा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। समाजारि खामानिफ्राव बाहागो लानो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 4। खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरा दिनैनि सानाव गोदान खामानि फारसे जागायनो हागौ। नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। लोगोफोरजों मोजां सम हगारहरनो हागोन। गोदान लामा खारथाय मुवा बेसादफोर बायनो सानदोंब्ला बेयो मोगथां महर मोननो हागौ। खरसाया बांनो हागौ। जायखिजाया बिथिङाव गेदेमाफोरनिफ्राय गनायथि लानाया मोजां। धोन फारसे मोजां। सावस्रि फारसे नारसिनथाय मोनखांनो हागौ। केरियार फारसे मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान।
तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 7। खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि साना वृश्चिक राशिफोरनि थाखाय बहाबा दावबायनो थांनो हागौ। अफिसनि गोनांथि खामानिनि थाखाय सम हगारहरनो हागोन। सोरनिबा हेफाजाब मोननो हागोन। गोसोआव खुसि मोनखांगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। सावस्रि फारसे गथ' गथायफ्रा गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बादियै धनु राशिफोरा समाजारि खामानिफ्राव बाहागो लानो गोनां जानो हागौ। बयनिख्रुइ सिगांसिन आवगायलांनो हागोन। सोरबा सोमोन्दोआरिफोरा नोंथांनाव रांनि मदद नागिरफैनो हागौ। नोंथाङा बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। सावस्रि बिथिङावबो गाहामैनो बारलांगोन। धनु राशिफ्रा फालांगियारि बिथिङाव बेले-बेजे मोनखांनो हागौ। केरियार फारसे नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। मकर राशि। राशि बादियै मकर राशिफ्रा दिनैनि सानाव सानै हयै सोलिलांनाया मोजां। फालांगियारिफोरा धोन लाभ खालामनो हागोन। राङारि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। नखराव अनज्लायनाय सोमजिगोन। नखरारिफोरनि मदद मोननो हागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि दिना गाहामैनो बारलांगोन। सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 2। खाफाल गोनां गाबा जादों गोसोम। कुम्भ राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय राहाजों आबुं जानो हागौ। केरियार फारसे सोलायनाय मोननो हागौ। गेदेरफोरनि सोलोंथाइखौ लानाय नुना उन्दैफ्रा गोसो जगोन। खायसे लोगोफोरा नोंथांखौ दुखु मोनखांनो हागौ। नखराव गोरोबलायनाय फैगोन। जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। नखरनि गेदेमाफोरनि खोथा मानिना सोलिलांनाया मोजां। मीन राशि। राशि बादियै दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। जि खामानिखौ मावनो सान्दों बेयो मोगथां महर मोनखांगोन। नखराव धोरोमारि खान्थिफ्रा खुंजानो हागौ। जिउनि लोगोजों अनज्लायनाय फैगोन। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय बेले-बेजे नुजाथिनो हागौ। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअ'खौ एसेब्लाबो नोंथांमोननि लाइफआव इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।